Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो नोंथांमोना जाय भिडिअखौ नायनो थांगासिनो दङ बे भिडिअआ बानायफुबाय थानाय समावनो जोंनि कम्पिउटारनि हार्ड डिस्कआ क्रेश जादों एबा गासिबो फाइलफ्रानो फरमेट जानानै थांजोब्बाय। बेखायनो नोंथांमोननो जों जा एसे भिडिअ बानायदोंमोन एबा जा एसे पार्टफोर दंमोन बेखौ जोङो मबाइलाव सोनानै लानाय दंमोन माखासे, बेखायनो जों मबाइलाव एडिटिं खालामनानै नोंथांमोननो देखायनाय जासिगोन। नोंथांमोना गाज्रि दा मोनसे गोदान भिडिअखौ जों थाबैनो लाबोनो नाजागोन। होमबालाय जोंहा बिदि बुहुत बायदि खोमसि थाबाय थानांगौ जाहैबाय, जाम्बा जाम्बि बायदि। समबासो जागोनलै सयथि बिदि थाबाय थानांगौबा माला जागोनब्रा। खोमसि खोमलाव थानो बाथारबायलां। थाब जागोनलै फाग्ला, जों बानायगासिनो मालिकआ 10 मिनिटथ' हाया नामा? साननै सानथामसोथ' गैलालै एफा गोबाव ना मोखां गन्थ'खौनो नुयो ना मालायखौनो नुयो। गैलालै समबासो जाबाय। आदमी अपने काम से पहचाना जाता है, नाम से नहीं। May I come in, sir? Suat, ini sikap si udah habis kapai. Ada di suatu habis naik dulu. Habis ada di kurang habis balai. Kau lah, nanti kasih punya mana paling jago, mana? Oh tak tahu lah. Saat benci itu nua, sampai beli jago suara. Beli udah lewat hari sampai langai kau sekarang juga. Suara mang kelengku. Nunggu saat benci udah lewat hari sampai ber. Ayo siang kau belum itu hai ni. Ansi subuh kau boleh lai. Tu ayo phone tu pun dia. Dah subuh kau boleh suara. Sembla, lu masa 6 lembuk selalu ke? Sudah, masa 6 lembuk lebih mulai. Angsa 6 lembuk, nanu 6 lembuk. Saat ini kita dah gazau. Tak sama nuan cina mama sekarang lagi dia. Dah gazau saat ini kita dah gazau. Oh, beta ada dari bahaya pulo, bukan beta angin. Dari pulo ni celo. Mabahira, siapa pun dah nuai, siapa pun. Mabahira, siapa deh, pun. Makalam kus kalap. Tak terus suapar sida. Sembla, angsa tak senang. Kita jangan nama pun dia. Nasi tak, angsa nak gua. Kau lah pun dia. Mana